जितु बोसोरसालिया जुथुमा आरो दंमा बर'आव खुंनाय आफादनि जितु बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया sensitif store ba rekathi goनां no ओमफ्राय माबोरैहाय रैखाथि गोनां न' बेयो बियाव नोंसोरनि डायमन्ड माबा बेफोरखौ एवनानै खालामनांगोन जेरै माब्लाबा सोरबा सिखावफोरा गोबां मुवा खावो डायमन्डफोरखौ खावलाबायबाय थायो बेनिखायनो बेयाव मोनसे फिनिशिं खालामनायदो आरो ओमफ्राय जेब्ला सिखावआ बेखौ नुनानै खावनो नागिरगोन अब्लाथाय बेयाव मोनसे साउन्ड गाबगोन आरो बेफोरबायदि एलार्म गाबगोन आरो गाबहोनायखौ मानसि थारमाने जायखिजाया मानसि हाबबानो गाबगोन आरो एलार्म गाबगोन आरो ओमफ्राय बेखौ जेब्ला गोदोर न'आव लगायगोन होनब्ला बिनि थाखाय मोनसे LDR नामनि मुवा दङ बेखौ गोदोर लगायनांगोन गोजोन्थों नैबे मा जिनिस इयो खुलुमबाय आंनि मुङा सिमान्त बर' नैबे आङो UNA स्कुलनिफ्राय फैदों आङो थाखो 9 आव फरायो नैबे जादों बारनि नारथायनिफ्राय मोब्लिब बरननाय जेब्ला बारा बेखौ सुनो अब्ला बियो गिदिङो आरो इलेक्ट्रिक सोमजियो आरो बे इलेक्ट्रिकआ बे दोंनै तारजों फैनानै जोंनि गुबुन गुबुन खामानियाव मदद होयो आरो जेब्ला बारा बुङा अब्ला बेयो गिदिङो आरो इलेक्ट्रिक सोमजिया आरो बियो जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि आदा कास्टम बसुमतारी बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय गय खावलायबाय आरो बयखौबो मोजाङै खोनासंनो थाखाय आं खावलायबाय आरो जों जेब्ला बेखौ अन खालामनाय जायो अब्ला बे लाइटआ जोंखांगोन आरो बेजों गुबुन गुबुन सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो थाखाय मदद मोनगोन गोजोनथों बेयो गासै माबा प्लेनेट्सनि ना ओमफ्राय बेयो सानखौरांनि ग्रहफोर बे ग्रहफोरा साननि सोरगिदिं बेफोर दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लामाजों गिदिङो टंला गुदि बर' थुनलाइ आफादा लोगो नांनानै 46थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय लोगोसे 28थि बोसोरसालिया जुथुमा टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि आरो 37थि बोसोरसालिया टंला दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लानानै फिथोबखानायनिफ्राय आरो नाग्रासारा गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारि लादों फैयै दिनै नैथि साननि गेवलां मेल बे हाबाफारिखौ दैदेननाय टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां आरो बेखेवगिरि हिसाबै हांख्रायना लेंहरजानाय मानगोनां सुरेन्द्र बर' फोनांजाब नेहाथारि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गारि मटर आरो एबा थिखानाय बुंथिगिरि मानगोनां गहिन चन्द्र बर' बारग' बेनि अनगायैबो गावजा जोंनि नेहाथारि दंफां बर' थुनलाइ लाइफांफोराबो आफाद दानफायनो आरो बे हाबाफारियावनो जोबस्रालाङोबा जोंनि मिथिंगायारि टंला एबा गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बे हाबाफारियाव बाहागो आरो बेनि लाफैनाय थाखायनो जों बिफां दुलाराय लाइफां बर' फरायसा दानोब्ला आफादनि फांबा फांनैसो बिफां ओनसोलनि गायना होनांगौ नेहाथारि आदानेफा जाहाथे जोंनि मिथिंगाया समायना आरो उदालगुरि मोजां जिल्ला जाथों दुलाराय बर' बेनि फरायसा अनगायैबो आफादनि जोंनि बेयो गाहाय नेहाथारि अर्गेन हाजो नोंसिनि बेरफ्रुनाय दख'रा एबसुनिनो बे बारग' आफादगिरि बेरफ्रुयोब्ला लामा रबिन्द्र ओंखारो बर' आरो आरो बे हाबाफारियावनो बांग्रि सोमजियो गुबुन बेनि थाखायनो जों मिथिंगायारिखौ जोथोन दफ्रामनो लानांगौ बाहागो आरो लाफैनो हानाय पानेरि दख'रा आरो दिमापुसि दख'रा बेरिगाव दख'रा खैराबारि दख'रा एबसुनि मावथि बिथांमोन UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन मावथि बिथांमोन लेखा गोरों मेलेमजिबि बिथांमोन आरो टंला ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय सफैनो हानाय फरायसा लोगो नोंथांमोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन गासैनोबो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे बेलासि समनि गाहाम हामलायनायखौ
जासिहरग्रोबाय जाय बिथांमोना खस्थ' खालामनानै पानजाय आफादनि आफादगिरि गावराम नार्जारि आरो गाहाय नेहाथारि कृष्ण बसुमतारी बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै रायजो राजानि मददजों देग्लाय बे हाबाफारि खुंनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय गासै रायजो राजा नोंथांमोन गोबां बुंथिगिरि बिथांमोना दंबावो मेल बेखेवगिरि बिथाङा बिराद मोजां मेलखौ बेखेवनानै होलांबाय आरो बिथांमोन दंबावो आरो दैदेनगिरि बिथांमोन दंबावो दा नोंथांमोना गोबां गाव फरायसाफोर दङ फरायसाफोरजों सिगां रायलायनो ना रायजो राजाजों सिगां रायलायनो गोबां गोनो गोथो मोनदों साबेसे फरायसाफोरजों आखाइ थिखोलाय nebe sanje jebla sana bitima nango bani dia kopo sana ni bir bai gozo tanani jumai jahiyo sumia deni moro गार्जेन बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो आरो जोंहा टंला दावखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय हराव डेलिगेट लाबाय आरो डेलिगेटआव गोबां बिथांमोनहा माखासे आयदा जि आयदानि सायाव फैबाय थानाय 2020 आव बिथांमोनहा खामानि मावगोन आरो बे खामानि मावनायाव जाहाथे रायजो राजाया जाहाथे मदद होयो बेखौ जों खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय खामानि मावबोबाय थादों दिनै बर' थुनलाइ सान हिसाबै सिगां जाय गेदेमा बिथांमोना थुनलाइ बेखौ गायसनलांबाय जोंनि गेजेराव गैला बिथांमोना सोरगोआरि जालांबाय बे बिथांमोना जेरावखि थाया मानो बै गेदेमा बिथांमोनखौ जों दिनैनि सानाव गोसोखांनो नांगोन आरो गोबां थुनलाइ आफादा जोनोम जायामोनब्ला दिनैनि सानाव हयथ' बर' हारिया बिदि दावगानाय नङामोन बर' बिजोंखौ हयथ' जोङो बेसेबां गोजौआव थाखोआव